बेयाव बाहागो लाफैदों मानो होनोबा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय 50,000 बे अनुदान मोनगोन आरो जोंनि बिटिआरआव जुदि जों इउपिपिएल हान्जाया जे सरकार खुङोबा जोङो 25,000 खरि अनुदान होगोन बा 75,000खौ जोङो अनुदान होगोन आरो 75,000 75,000सो होन्दोंमोन ना नोङो बिना गयारि जोंहा इउपिपिएलनि बिना गयारि बे बिथाङा जोंहा 75,000 बुंबावदोंमोन जुदि इउपिपिएलआ बिटिसिआव सरकाराव फैयोब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय 75,000 रां अनुदान होगोन होन्दोंमोन जोंहा बे बिना गयारि बिथाङा बोरो दिनै माथो जोंहा जोंनि बे गासिबो जोंनि बिटिसिआव थानाय आइजो माहारिनि सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेयावहाय 75,000 होनो होननाय खोथाया बोरो दिनैहाय बिराद गिदिर गिदिर खोथा होदोंमोन जोंहा बे इउपिपिएलनि बिना गयारि बिथाङा दा बोरो सोरबाफोर मोनबायदां सोरबा मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरलाय रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि आंगो लोगो नोंथांमोन दा सोर सोरहा सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय दङ सेल्फ हेल्प ग्रुप दङ दिनै बे 75,000 रांखौ मोनखो ना मोनाखै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरलाय लोगोफोर दा दिनैहाय जोंनि जायगाजोंथ' जोंहा गोबांथार सेल्फ हेल्प ग्रुप दङ बा जोंनि गामियावनो दङ दिनै बिसोरो रावबो दिनै सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय 75,000 बा 25,000 बे रांखौहाय रावबो मोननाय दिनैहाय रावबो खिन्थानो रोङा आरो गाव बुंदोंमोन गोबांथार खोथा बे खोथाखौ बुंजोबनांगौआथ' दिनैहाय बिना गयारिया लाजिनांगोन दा दिनैहाय बियो गोबांथार खोथा बुंदोंमोन मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै 75,000 अनुदान बेफोरबायदि होगोन मागोन बेफोरबायदि होनबोबाय थानायखौ जोङो आगय जों नुबोबाय थादोंमोन दायो माथो जोंहा बिना गयारिनि माखासे खोथा बुंनाया दिनै गोमालांजोब्बायसो दा रावबो मोनाखै दिनै नोङो गावनि खोथा होनाय बायदि दिनै बिटिआरआवबो सरकार दाबाय इउपिपिएलआनो दा दिनै सरकार जाखांनायनि उनावबो दिनै मानो रावबो मोनाखै दिनै सेल्फ हेल्प ग्रुपआ 75,000खौहाय दा बेखौ मानो आदाय खालामनानै होनो रोंदिया जोंहा बे बिना गयारिया दा बुंनायालाय बुंदोंमोन गोबांथार खोथा मोजां मोजां फुस्लाय आइजोफोरखौहाय दा दिनैहाय सेल्फ हेल्प ग्रुपनो मानो मोनसेबो सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै 75,000 रां होनाय खोनायाखै बा नुनो मोनाखै दा दिनैथ' जोंहा ससियेल मिडियायावनो नुखाबावला जोंहा बिना गयारिखौहाय दा अबावहाय गोदोनानै दङ मानसिया दा बे गावनि खोथा आरोखि ना दा दिनै जोंहा मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुप दङ गोबां गामि गामि दा दिनै बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफ्रा बा आइजोफ्रा दिनै बिनि खोथा मथे बयबो आगय गावजों गाव सोंखारिलायबावदोंसोमोन नोंहा बिपिएफनिसो नोंहा इउपिपिएलनिसो बेफोरबायदि खोथा बुंलायनायखौ जोङो नुनो मोन्दों बै समावहाय बिना गयारि बे खोथा होनाय समावहाय दा दिनैहाय सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपआ दिनैहाय बिना गयारिनि खाथियावनो रायलाय मोनफेरबावाखैना सेल्फ हेल्प ग्रुपनि सोमोन्दैहाय दा बे साननो गोनां आरोखि दा खालि थगायनानै दिनैहाय बिटिआरआव सरकार दाना दिनै 5 बोसोरानो जानो थांबाय बा जाबायानो दा मोनसेबो सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनैहाय 75,000 रां रावनोबो अनुदान होनायखौ नुनो मोनाखै बा मोनाखै दा बेनो रायजो राजा नोंथांमोन जोंहा आइजो माहारिफोर दा दिनैहाय जोंहा बिना गयारिमोन बायदि बिसोरनि बुंनाय खोथाखौ लानानै आरो बिटिसि इलेक्सन जानो गोनां बावहाय रावबो गलिनो नाङा जोंहा बिनिखायनो मोजां सरकाराव फैनो थाखाय जोंहा बिटिसिआव मोजां राजनितिगिरि बा मोजां पलिटिक्स हान्जाखौसो जों नायनानै गावनि बेसेन गोसा भटखौ होनो नांगोन रायजो राजा नोंथांमोन आरो आइजो माहारिफोर दा दिनै आं बेखौनो खावलायहरदों जोंहा 2025आव बिटिसि इलेक्सनाव बेनिखायनो जोंहा सानै हयै मोजां राजनितिगिरि इलेक्सन नायनानै जोङो भटखौ होनांगोन बेनोसै लोगोफोर दिनै भिडिअआ नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आरो जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दंखायो बिसोरो 75,000खौ मोनदों ना मोनाखै बे कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर।